बैसागु बोथोरा सफैलायबाय बाजै रंजानाय बोथोरा मोनफैलायबाय माइब्रा जा माथा जा आसु जा जोसा जा गोदै जा गोखै जा गोफा जा फादुब जा लोंनो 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 गोसो जालायबाय बाजै लोंनो गोसो जालायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय बाजै रंजानाय बोथोरा मोनफैलायबाय मोसानाय बोथोरा सफैलायबाय गाज्रि दामोन बाजै गाज्रि दामोन बोसोराव खनसेल' रंजानाय बोथोराव मोसानायखौ गाज्रि दामोन बाजै गाज्रि दामोन बोसोराव खनसेल' बैसागु बोथोराव मोसानायखौ मालदाङाव दाबखायाव थामजाङाव बाल्थिङाव दोननाय दं नायमान Ayo, bisa berangkat saya kak. Dia, saya habis kau kan manggungan. Sanjang apa kau dulu ni? Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.